खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ 100% मावफुंनो एबसुनि दाबि। बिटिआर सोरखारा नैथि बिटिआर गोरोबथा सान फालिदों। बड'लेण्ड सोमावसारनायखौ एबसुआ दोनथ'दोंसो बुंदों खोरोमदाव औवारि। दिनै आसाम सोरखारनि केबिनेट मेल खुंदों। काश्मीरनि लाल चौकआव मोननै दशकनि उनाव माहारियारि फिरफिला बिरदों। मुंदांखा मेथाइ खनगिरि सुलेखा बसुमतारीनि फिसाया दिनै अबेथ्रा जिउ गोमाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनै 27 जानुवारि जारिमिनारि थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथा सान 2022 मायथाइनि दिनैनि सानावनो मिरु सोरखार, आसाम सोरखार, एबसु, एनडिएफबिनि मोनब्रै हानजा इउबिपिअनि गेजेराव बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन। बे जारिमिनारि गोरोबथा सानखौ लोब्बा लाना मिरु एबसुआ दिनै क'भिडनि नेमखान्थिनि गेजेरजों क'क्राझार कमार्स कलेजाव बिटिआर गोरोबथा सान एबा बिटिआर गोरोबथानि आबुं नैथि बोसोर फालिदों। बिटिआर गोरोबथा सान फालिनायखौ लोब्बा लाना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ 100% आबुं मावफुंनो थाखाय दाबि खालामो, जाहाथे सरासनस्रा बर' रायजो राजाफोरा दुखु मोननाङा। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथाया बड'लेण्डआव राजखान्थि, रांखान्थि आरो समाजखान्थि बिथिङाव गोदान दिग लाबोदों आरो ओनसोलाव अरायथा गोजोन लाबोनायाव जाफुंसारदों होननानैबो दिपेन बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि चार्टआव बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोर आरो आफाद गौथुमफोरखौ खौसे जाना सिगांनो थाखायबो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खावलायो। बबेखानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव सोसननाया एबसुनि गुबै थांखि। सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरआव सरजाबफायाब्ला एबसुआ सोरखारनि हेंथायै राव दैखांगोन होननानैबो दिपेन बर'आ बुंदों। एबसुआ बिटिआर गोरोबथा सान फालिनायखौबो लोब्बा लाना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव क'क्राझार फरायसालिमानि बारग' गोरायुं डक्टर सुरत नार्जारिया बिबार बावजेनो आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो। क'क्राझार फरायसालिमानि बिबुंगोरा बेलाव कारजिया। बबेखानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव सोसननाया एबसुनि गुबै थांखि। सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरआव सरजाबफायाब्ला एबसुआ सोरखारनि हेंथायै राव दैखांनो आरो नारसिननो जेब्लायबो थियारि नाजा थागोन होननानैबो दिपेन बर'आ बुंदों। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय बर' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ थाबैनो उदां खालामनो थाखाय सोरखारखौ खावलायो। प्रमद बर' दैदेननाय जथायारि बिटिआर सोरखारा दिनै क'भिडनि नेमखान्थिनि गेजेरजों नैथि बिटिआर गोरोबथा सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि दतमायाव थानाय थुलुंगाफुरिनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर सोरखारा नैथि बिटिआर गोरोबथा सान फालिनाय हाबाफारिखौ जागायदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे गोबांसा मावफुं सोद्रोमा, एमसिएलए, एमएलए आरो ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोरा बाहागो लायो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय बेसेबांबा सायख'हायै दान होलांबाय। दिनै बिटिआरनि नैथि बोसोरारि गोरोबथा सान फालिथायनि समाव बिटिसि मावखुलियाव बर'फोरनि दिथागिरि बिथांनिफ्राय बोर लायो आरो बिबार बावनानै सनमान होयो होननानै प्रमद बर'आ गावनि फेसबुक पेजआव फोसावदों। मख'नो गोनांदि नैथि बिटिआर गोरोबथा सान फालिनाय हाबाफारिजों लोब्बा लाना बिटिआर सोरखारा दिनै क'क्राझाराव मोननै इम्पर्टेन्ट प्रजेक्टनि अन्थाइ खुन्थिया गायसङो। बिटिआर सोरखारनि बे मोननै प्रजेक्टआ जादों बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बड'लेण्ड लिटारेचार, कालचार एन्ड हिस्टरिकेल डिजिटेल आर्चिभ गायसंनाय। गुबुन मोनसेया जादों बड'लेण्ड सेक्रेटारियेट कमप्लेक्सआव बड'लेण्ड रिभलिउसनारि डिजिटेल आर्चिभ गायसननाय। नैथि बिटिआर गोरोबथा सान फालिनायजों लोब्बा लाना प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सोरखारा सेक्रेटारियेट मावख'नि सावराय नग्लाङाव मोनसे सावराय मेलबो खुंनाय जायो। बिटिआर गोरोबथानि उनाव एबसुआ आलादा रायजोनि सोमावसारनायखौ नागारबाय होनना ससियेल मिडियायाव सिगांनिफ्रायनो दाय फोनांबोनायखौ नुनो मोन्दों। नाथाय एबसुआ आलादा रायजोनि सोमावसारनायखौ नागाराखै। बिटिआर गोरोबथाखौ मान होनानैसो एबसुआ आलादा रायजोनि गणतान्त्रिक सोमावसारनायखौ दोनथ'दों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथाखौ मान होना आरो ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगाथायारि खामानि मावनो थाखायसो एबसुआ बड'लेण्ड सोमावसारनायखौ दोनथ'दों होनना चिरां जिल्ला एबसुआ नैथि बिटिआर
बिटिआर गोरोबथा सान फालिनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाना एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया बुंदों। खोरोमदाव औवारिया बेखौबो बुंदों दि गोलाव सम सोमावसारनायनि उनाव मोनसे जाबोनाय महर फैयो आरो बे जोबथा महरखौ जोङो दाबो मोनाखै। बेखायनो बिटिआर गोरोबथाजों जिखिनि मोनदों बेजों हारि आरो समाज जौगानायनि खामानि मावना लानो आरो ओनसोलाव गोजोन थासारिजों जौगाखांहोनो मोननायनि खाबुखौसो लादों। बेजों लोगोसेनो सम फैयोब्ला एबसुआ बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिनगोन होनना खोरोमदाव औवारिया इसारा होदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै सप्तायारि केबिनेट मेल जथुमदों। दिनैनि केबिनेट मेलावबो आसाम सोरखारा माखासे गोनांथार थांखि लादों। केबिनेट मेलनि उनाव मन्थ्रि केशव महन्त आरो डक्टर रनेश पेगुआ मोनसे खौरांगिरि मेल खुंना फोरमायनाय बादिब्ला जायखिजाया सोरखारि हाबाफारियाव गिबि मन्थ्रि आरो मावख'गिरिफोरखौ मान बावनाय जानाय नङा। मिरुनि मन्थ्रि एबा गुबुन मानगोनां सुबुंफोर थायोब्लाल' मान बावगोन। बेनि अनगायैबो मन्थ्रिफ्रा जिल्ला नायदिंनो थांनाय समाव मन्थ्रिखौ बरायनाय जानाय नङा। बेनि सोलाय दंफां गायनाय हाबाफारि लागोन। राङारि बिफाननि गनायथि गैयाबाला रावबो मन्थ्रिया जायखिजाया बिथांखि फोसावनो हानाय नङा। जिल्ला दानाय सानखौ गावबागाव जिल्लाया फालिनो हागोन। जिल्ला दिबस सानखालि जिल्लानि गेजेराव मोजां दिन्थिफुंग्रा सुबुंखौ मान होगोन आरो बे हाबाफारियाव गार्जेन मन्थ्रिया थागोन। गिबि मन्थ्रिनि घनफै थांनाय लामायाव जायखिजाया गारिखौ 2 मिनिटनि बांसिन सम होबथानो मोननाय नङा आरो बेवहाय एम्बुलेन्स थायोब्ला रावबो लाखिनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो गुवाहाटी नोगोरमायाव गिबि मन्थ्रिनि घनफैयाव गं 6 गारि थागोन आरो गुवाहाटीनि बाहेरायाव गं 12 गारि थागोन होनना केबिनेट मेलाव थांखि लायो। 10 मार्चनि गेजेराव पौरसभानि बिसायख'थि खुंनो थाखाय बिसायख'थि आय'गखौ खावलायनो आरो 14 मार्चनिफ्राय बाजेट जथुम खुंनो रायजो बेंगिरिखौ खावलायनो थाखाय थांखि लानाय जायो। जल जीवन मिशननि सायाव नोजोर होनो गिबि मन्थ्रिया गार्जेन मन्थ्रिफोरखौ बिथोन आबादारिनिफ्राय आजावथाइ बेसेनाव माइ बायनो आबाद बिफान आरो जगाय बिफानखौ बिथोन। मख'नो गोनांदि दिनैनि केबिनेट मेलाव कभिडनि एसअपिखौ लाना जेबो बिथांखि लानाय जायाखै। भारत हादरनि 73थि सुबुंखान्थि सानखालि काश्मीरनि लाल चौकआव 3 गाबनि माहारियारि फिरफिला बिरदों। 2 दशकनि उनाव लाल चौकआव मैया माहारियारि फिरफिला बिरदों। रैखाथि बिफाननि गोख्रों नोजोर आरो बेंनायनि गेजेरजों गोबांसा माहारिबाद दैदेनगिरिफ्रा काश्मीरनि लाल चौकआव माहारियारि फिरफिला बिरहोना 73थि सुबुंखान्थि सान फालिदों। बे हाबाफारियाव काश्मीरनि गोबांसा फरायसाफोराबो बाहागो लायो। नाथाय लाल चौकनि क्लक टावाराव माहारियारि फिरफिला उरायहैनायनि 2 घन्टानि उनावनो माहारियारि फिरफिलाखौ बोख्लायफिनना दोनो होनना सुलुङाव फोरमायदों आरो बे जाथायखौ लाना हादोराव दान्थे-बिदान्थे सोलिगासिनो। मख'नो गोनांदि बेनि सिगां 1992 मायथाइयाव बै समनि बिजेपि मावथि आरो आथिखाल भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो मिरुनि बारग' मन्थ्रि मुरली मन'हर ज'शीमोनहा लाल चौकआव माहारियारि फिरफिला बिरहोदोंमोन। नाथाय बै समनिफ्रायनो हादरनि बेरेखा उदखारिफोरनि गाज्रि गोहोमनि थाखाय लाल चौकआव माहारियारि फिरफिला बिरहोनायनि खाबु जायाखैमोन। मोनसे दुखुनांथाव जाथाय। बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि आंगो फिसाय रन्जन कुमार मोसाहारिया अबथिरा रुंसारि जाबाय। मख'जाथावदि सुलेखा बसुमतारीनि फिसाय रन्जन कुमार मोसाहारिया गोबाव समनिफ्रायनो डायबेटिस बेरामाव गोग्लैसोनानै दंमोन। नाथाय दिनै फुंबिलिनि समाव रन्जन कुमार मोसाहारिया गावनि न'आवनो गावनि असे बिसि आरो नखरनि गासै सोद्रोमाफोरखौ बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला रन्जन कुमार मोसाहारिया बिजनि बान्दो गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरिमोन आरो गोबां मेथाइफोरबो लिरदोंमोन। रन्जन कुमार मोसाहारिनि अबथिरा जिउ गोमानायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि MCLA अमर बर'आ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।